ओंखामखौ जानना होग्रोबाय र' आं साहा लोंना लाग्रोनो जा थान्दायानो दाबो माबाला थान्दा बोथोर हाबबाय नालाय जिखौनो दोननो हाया एकदम बुरि बायदि जि जोमनायल' नुयो नोंथांमोना आंखौ ओमफ्राय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दासो साहा लोंनो नागिरदों आंहा ओमफ्राय फारसेथिंजा ओंखाम सानजौफुनि थाखाय जानना दोनदों ओमफ्राय आङो साहाखौ एसे लोंनानै लाग्रोनोसै नै नेंकिजोंनो लोंनोसै दिनैहाय लाल साहा नेंकि दा आङो साहाखौ लोंना लाग्रोनोसै साहा लोंखांनानैसो साननोसै आङो मा ओंख्रि संनांगोन जा दङ बेखौनो संना होनोसै आरोना मा दङ नै थारुन दङ ओमफ्राय टमेट' दङ गाजर मुला ओमफ्राय फान्थाव आलु बेखिनियानो आरोना गाजर ओमफ्राय दा आङो दिनैहाय सानबाय मा मंगलबारावथ' निरामिसखा नालाय जोंहा दिनैहाय आं गासिबखौबो माने लगायनानै माने जमा खालामजोबना मोनसेयावनो संनो सानबाय दिनैहाय आलुखौ हानानै लाग्रोनोसै दायो नै आङो हानानै ओमफ्राय सुनानै लाबाय आरोना साफानो ओमफ्राय दिनैहाय आङो एसे मिक्सार ओंख्रि संनोसै आरोना नै लगाय मेन्देर पुरा लगायजोब्बाय आङो बेयावहा फान्थाव नोंथांमोनाथ' नुखादोंआनो आं मा हादों बेयाव आङो फान्थाव ओमफ्राय आलु गाजर ओमफ्राय मुला ओमफ्राय आरो बिलाहि होदों आरोना ओमफ्राय पुरा बेबायदि जायैया जा एसे गोबाव जाबायमोन गेजेर गेजेर जायो नालाय ओमफ्राय नै दिनैहाय जालायनोसै ओमफ्राय दायो नै आंना सारायाबो दुंबाय थाव हरखाबाय नै ओमफ्राय दायो आङो संनोसै आरोना आङो सामब्रामखौ हरग्रोनोसै बिराद गोबावनि उनावसो दिनैहाय माने बेबायदि लगायनाय ओंख्रि जानोसै आरोना जोंहा बेबायदि माने मैगं बिदि थाबाथाय माने जाख'नो बिखौबो जाख'नो हाला बिखौबो जाख'नो हाला बिदि जाबा माने बिखौ जाबा बि थालाङो बिदि जाबाथाय बिदिनो माने पुरा लगाय मेन्देर जायो आरोना जोंहा गेजेर गेजेर दा दिनैहाय आङो नै संलायनोसै लगाय मेन्देर ओंख्रै मिक्सार ओंख्रै लाइन थांबाय नायलाय लाइन थांबा एकदम खोमसि जाखायो ओंख्रिया नै मोनबाय आरोना दुन्दिया हरबाय आङो ओमफ्राय दा बे मोनबाय नै दुन्दिया आरि हरजोब्बाय आङो पुरा मिक्सार ओंख्रि दिनैना मोनबाय ओंख्रि ओंखामाथ' मोनबाय ओमफ्राय दायो नै गाइखेर फुदुंनांगौ दङ सरनानै फुदुंना दोनखानोसै आङो फुदुंना दोनहैनोसै आं बेखौ लाइनबो गैया माबो गैया जा खोमसि खोमलाव मोनजोब्बाय आङो ओमफ्राय दा नै दासो ओंखाम मोनजानोसै आफाया जाखांबाय ओमफ्राय न'नि गासिबो जाखांजोब्बाय ओमफ्राय दासो आं जागासिनो ओमफ्राय आरो आंनि बोराया हावलि थांदों मोनफैथ'वाखैनो दा एसे मोनाबिलि जाबासो मोनफैगोन होनदों आरोना ओंखायनो आं जाग्रोबाय दायो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै एसे सान्दुङाव जिरायनोसै बिथिंजाय नै माबा सावगासिनो आफाया मा होनो बे जाबोर जथर औवा बिलाइ हाबि जाबि सावगासिनो ओमफ्राय नैथिंजा नै दिनैहाय जोंहा जिगाबबो जाबदोंमोन फोथारनिफ्राय लाबोजोब्बाय
ओमफ्राय दा आङो फोथाराव ओंखाम जाखांनायखाय एसे सान्दुं सायहैनो नागिरदों औवा बिलाइ सावगासिनो आरो आंना अमाया नै फैनाय नुनायखाय एकदमबारे माबादो वाव सान्दुङा खावसे दंबावो जाबनो नै जिगाबाबो बिथिंजा खावसेल' लांग्रोबाय सान्दुङानो बारा गैला थेवबाबो इसे दसेमान जिरायनानै एसे माना गुदुं खालामनोसै आं देहाखौ मानो होनबा एकदम ओंखाम जाखांनायखाय थान्दा थान्दा मोनदो बेलासिथारबायना बारा गैला सान्दुङा थेवबाबो दसे जिरायबाय आं दायो टाइमा एकदम 4टायानो जाबाय आङो बोरायखौ कल खालामनो र' बेसे मोनख' हो सुरुपेटा दे फैबाय था होमबा ओंखाम जायासै नोङो अबेयाव सुरुपेटायाव दे थाबनो फै फोथाराव जना दं आं ओंखाम जाखांनानै सान्दुङाव सान्दुं सायखांना फैबायसो आंहा थांला माथां सान्दुङानो गैला फोथाराव थाव फोननो नागिरदों आङो एकदमबारे माने मा होनो खर'खौ आङो लोबनानै एगारनो मोनासैना खामानि मावनानै ओमफ्राय खानायखौ एगारनो मोनासैना ओमफ्राय खानाया रानबाङासै आरोना नै गिसि जानानै थाबाय दाबो थाव एसे फोनना होनोसै रानाबाबो फोनना होबाय आं गिसियावनो बेखौ दिखांजोबनांसिगोन मोनालायबाय बोरै खोबजोबना फैदो मेथाइखौबा लाबासै ओंख्रिया दिनै पुरा मिक्सार ओंख्रि संदां माबा माबि नों दा जाबानो मिथिगोन दे नों सानजौफुआव ओंखाम जायासै ओइ पर्दाखौ बोख्लाय बार हाबबाय दङ बोख्लायनाय पर्दाखौ अयखौ हर मबाइला थौ गुदुं खालामनोसै ना ओंखामखौ गुदुं खालामनाङा थौ इमान गोजांदोना नोंखौलाय ओमफ्राय भाजाबो एवस्लाबनो होआसै नै जोंनो जाबाय आंखौ हदाय अलसिया होनो नोङो ओमफ्राय आंनि संनायखौनो जाबाय थायो गुदुंनो नोंनाथ' जाबायबा नै आं अलसिया मोनबा नों इदि थुङा खुलायनाय गुदुं मोनजागौमोन द' ओंखामा दाबो थुङा खुबाय दं ओंख्रियाबो फुदुंना होबायना ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नै दायो एकदम मोनाब्लि जाथारबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय बयनिसिमबो ओमफ्राय नों बाय बाय होना नामा ना हराबो ओमफ्राय माबा बाय बाय